बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ बोखारनानै बिटिआर हालामनिनो सासे रोंग'साखौ अरायथा रेजिस्ट्रार महरै थिसननांगौ होनना बावैसो साननिफ्राय एबसुनि दैदेननायाव फारियै धरनानि हाबाफारि लाबोबाय थानायखौ नुनो मोनबोदों। फिन दिनैबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा सभाराम बरगयारि कलेज इउनिट एबसुनि दैदेननायजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै 2 घन्टा धरनानि हाबाफारि लायो। बे धरनानि हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि सोरांसार बसुमतारिया बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। लानानै गुदि खारना जाहैबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थानाय जे भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंह बिथाङा जे गावखौनो राजा बायदि बा डिक्टेटरशिप साननानै बड'लेण्ड इउनिभार्सिटि सालायगासिनो दं। बाव जिखिनि नांगौ थोजासे जे मेम्बार थिसननाय लोगोसे काउन्सिल मेम्बार थिसननाय बेखौ थिसनाखै। लोगोसेनो इउनिभार्सिटिनि जिखिनि कर मिटिं जानांगौ बे कर मिटिंखौ बिथाङा दिनैसिमबो खालामाखै होननानै जोङो मिथिदों। ओंखायनो बिथांनि जे गावखौनो राजा बायदि साननानै जे सासन खालामनाय बा बड'लेण्ड इउनिभार्सिटि सामलायनाय जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोजां मोनाखै। दा ओंखायनो जों डिमान्ड होदों जे जोङो प्रफेसर लाइस्राम लादु सिंह बिथांखौ बेनिफ्राय ट्रेन्सफार हरनानै गुबुन सासे मोजां भाइस चेन्सेलर जोंनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थिसनना होनांगौ। लोगोसेनो जे रेजिस्टार मोनसे पस्ट दं बे पस्टखौबो दिनैसिमबो फिलआप खालामाखै बा बेयाव रावखौबो थिसनना होआखै। ओंखायनो बेयाव जाहाथे इउनिभार्सिटिखौ मोजाङै सामलायनो थाखाय जाहाथे सासे मोजां रेजिस्टार थिसनना होयो जों बेखौ दाबि दैखांदों। जोङो बिथांमोननो मेम'रेन्डामबो होबाय, अलरेडि सावरायनायबो जादों। खिन्थु बिथांमोना एक्सनखौ लागोन लानाया, खिन्थु दिनै थाबैनो जों लाजानायखौ लुबैदों। सिगां समाव बे निर्बाचन जादोंमोन, इलेक्सन समाव एबसुआव मोनसे